आङो चार्च आङो दिनैहाय मन्दिरफोराव होदों आं जिथु सोरबा बुंनो हागौ बेलाय ख्रिस्टानसो नाथाय आं जेसेबां मामा एक्स सिआरपिस मामा आदैया बुंनो हागोन जगत सारमोन बादिनाव सोंनो हागोन 2000नि सिगां दिनैहाय जेबो गैयामोन जों मिथिगौ 2000नि उनावसो लामा सामा गासिबो जोंनाव न' बां गारि घोड़ा दिनै जादों नङाबा बै सोर दिनै बर'नावहाय दिनैहाय न' मोजां दंमोन सोर बर'नाव दिनैहाय जिनिसा बाइक दंमोन सोर बर'नाव दिनैहाय 4 साखा दंमोन बे बिटिसि एकर्डनि उनावसो जादों सिया मोनसे पावार जाबाय बे पावारखौ फोजोबनो दिनैसिमबो नाजागासिनो दं बिथांमोना ओंखायनो दिनैहाय बुंबाय थादों बिसिडिसिखौबो दानना होगोन होननानै सिया नोंनि रावा बेवहाय सोलिहैया बीजेपीनि जे बर' माखासे बौनि लिडारफोर दं बिसोरनि रावा 1 इन्सिबो सोलिया बेहाय जिनिसा बौनि बीजेपीरा नों जिराय होनबा जिरायनांगोन नों थांबा थांनांगोन जेबो मात माथिनो हाया जेबो बिटिसिनि थाखाय बिथांमोना जेबो सेबा खालामदोंमोन बिपि बा फै जोङो जयैनो जोङो सरकारखौ सालायनि नोंसोरनो सिप जादो होमब्लाबो बिथांमोना दिनैहाय बिपिखौ जायगा होआखै दिनै गोबां दिनै इउपिपिएलआ जाम्बाना सियान आं मिथिया रायमनाया बाहेरानि खासेबारिया बाहेरानि नामा ओंखायनो जों दिनै बुंनो नागिरदों बिथांमोना सुइजारलेण्डनि नालाय बिथांमोना सुइजारलेण्डनि ओंखायनो दिनै खासियाबारि आरो दिनै बसाबिलखौ बाहेरानि होनना बुङो बे प्राइमारिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथि लोगो बिथांमोन जों लोगोसे जोंहा महिला अर्थात वुमेन सेलनि मानगोनां जोंहा आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन जों लोगोसे नैबे बसाबिल गामिनि मानगोनां जायफोर जोंनि दोलाव सिगांनिफ्रायनो दङ आरो जायफोर दिनै गोदानैहाय जोंनि दोलोआवहाय जयनिं जानाय बिथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बे समाव जासिदों आंनि बाथ्राया खोनाहैदोंना मानगोनां वार्किं प्रेसिडेन्ट बिथाङा माखासे गोबांथार बाथ्राखौ बुंलांखाबाय आरो निश्चय बे बुंनाय बाथ्राफोरा सैथो आरो दिनै बास्तब दा बेनिखायनो गोबां बाथ्रा बुंबावनांगौ आं सानाखै मानोना समाया खुब खम आरो नोंथांमोना दिनै जे जइन जाफैदों निश्चय नोंथांमोना बुजिनानैसो फैखादों दिनै जोंहा जोहोलावफोर फैदों जोहोलावफोरनि भबिष्यत नैबे बिटिसिआ थांनानै थानांगोन नङाबा दिनै फरायनानै लिरनानै दिनैहाय क्वालिफाइड जानानै साख्रि बाख्रि थांनानै थानाय बेबस्था मोनाब्ला भबिष्यत मा जागोन बयहाबो बिमा बिफाया मोनसे सिमां थायो आं जेबो जायाखै आङो मैगं फाननानै जानांबाय आङो खेथि मावनानै जानांबाय आङो बेबायदि नोङो ट'ट' सालायनानै जानांबाय आंनि फिसाया जे बिदि दाजा बयबो सिमां दं नङा होमबा सिमां दं बयहाबो गथ'फोराबो दिनै नाजायो बिनिखायनो बिमा बिफानि अबस्थाखौ नायनानैहाय जे आंनि आइ आफाया बुहुत खस्थ' खालामबाय आङो खस्थ' खालामना फरायबायबो गोबां दिनै BA MA दिनै पास जानानै दङ दिनैहाय नैबे सरकारा बिराद गिदिर गिदिर सिमां नुहोदोंमोन जे जायफोर दिनै जोंनो भट होगोन बिसोरनि न'खराव साफा जोङो साख्रि होगोन बिथांमोना दिनै बे खोथाखौ बुंदोंमोन दिनैहाय बिथांमोना होनदोंमोन बिमाफोरनोबो दिनैहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होगोन बिनि उनावहाय नोङो जायफोर मैगं फाननानै जाग्रा बिमाफोर दं बिथांमोननोबो थांनानै थानाय माखासे राहा बा मैगंनि अनगायै दखान फिसा खालामनानै जानो हानाय बेबस्थाखौ जोङो खालामना होगौमोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन बे जोंनि राव नङा बिथांमोना बै समाव जेब्ला सरकाराव गैयामोन बिसोरो सरकाराव लाबोनो थाखाय बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बिथांमोना होनबावदोंमोन जायफोर दिनैहाय जिनिसा जब कार्ड हल्डारफोर दङ बिथांमोना जों सरकाराव फैयोब्ला बे जब कार्ड गोनांफोरा खामानि मोनाब्लाबो मावनो मोनाब्लाबो बिथांमोननिखौ जों 100 दिननि थाखाय जोङो बख'नानै होगोन होननानै नैबे सरकारा बुंदोंमोन नाथाय गमामायै बिथांमोना सरकाराव फैनांगौ गैयाब्लाबो जबरदस्ति दिनै इलिगेल मोनसे सरकार दिनै दानानै सरकारखौ 5 बोसोर बिथांमोना सालायबाय नाथाय जिखिनि बै सरकार गैयै समाव बिथांमोना प्रतिश्रुति होदोंमोन जोंनि बिमा बिफा जोंनि बिदा फंबाय रायजो राजाफोरनो खिन्थु दिनै बिसोरो बेखौ बास्तबाव दिनै होनो हायाखै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसो जादों जे दिनैहाय मोनसे मोननै दिनै सेन्ट्रेल स्टेट लेभेलनिफ्राय फैदों मामाफोरनि थाखाय बिमाफोरनि थाखाय बेखौ बिथांमोना दिनै सिगियो दासिमबो सिगिबावो जे नोंसिनि अरुनदयखौ दानगोन दासिमबो सिगियो नोंसिनि न'खौ दानगोन हारे बाबा नोंसोरो मानो लाजि रोङै जाखो नोंसोरो जेखौ खोथा बुंदों बेखौबो होनो हायाखै जे स्टेट सेन्ट्रेलनि जे दिनै स्किम बेखौ दिनै गोरिब मानसिफोरा दिनै मोनबाय दिनै बिमाफोरा मोनबाय बेखौ दिनै मानो नोंसोर दाननायनि बाथ्रा बुंखो नोंसोरा दा सरकार दंबावो नामा सरकार दंबासो नोंसोर दाननो हागोन सरकार गैयाबा मानिफ्राय दानगोन नोंसोरलाय दिनै सासे MCLAबो गैया EMबो गैया दिनैहाय दिनै नों आं दिनैहाय जोङो साधारन आं दिनै केन्डिडेटबाबो नोंथांमोन बायदि आंनाव जेबो पावार गैया
आंनाव जेबो पावार गैया आं दिनै बुंनोसो फैदों नोंथांमोनखौ नोंथांमोननि दिनै खावलायनोसो फैदों नोंथांमोननि बोर सहायसो लानो फैदों नोंथांमोना जेब्ला भट होनानै देरहागोन अब्लासो आं दिनै पावाराव थाबासो आं खामानिखौ मावनो हागोन दा बिथांमोना दिनै पावार गैला अब्लाबो बुङो जे नोंसिनि अरुनदयखौ जोंनो भट होआबा जोंनि मिटिङाव थाङाबा दानगोन बे जाम्बानि राव आसाफोरखौबो दाननो नागिरो बिथांमोना गावबुराखौबो दाननो नागिरो अंगनाबादिखौबो दाननो नागिरो जे बिथांमोना होआखै बेखौबो बिथांमोना दिनै दाननो नागिरो मा दिनैहाय जोंनि बिमा बिफा बिदा फंबायफोरा बिसिनि आथिं सिङाव थाबाय थानांगौ नामा नोंसोर मावोबा थागोन नोंसोर जाहोबा थागोन नोंसिनि बाथ्रा बादि जितु नोंसोर मावना होनो हायोमोनब्ला जोंनि बिमा बिफाया नोंसोरजोंनो थागौमोन खिन्थु दिनैहाय जिबादि नोंसोर खोथा बुंदोंमोन बे मोनसेबो दिनै बास्तबाव जायाखै दिनै बिमा बिदा फंबायफोरा दिनै मोनाखै दा बेनिखायनो दिनैहाय बुंदों बिटिसि आरो बिटिआर एकर्डखौबो दिनैहाय बेखौ बिजिरनानै नायनांगौ जाना फैदों दिनै मानगोनां जोंनि वार्किं प्रेसिडेन्टआ होनदों दिनैनि बे इलेक्सना गोबां साननांगौ दङ सिगांनि बादि लामा सिगांनि बादि 500,000 बेनिल' इलेक्सन नङा बियो जोंनो थाखा फैसा नांगौ नाथाय बे थाखा फैसा दिनै 100,000 दिनै मोनगोन गाबोन जोबगोन दिनै मोनगोन गाबोन जोबगोन जानायजों जोबगोन दा बेनिखायनो दिनैहाय बुंदों जे बे इलेक्सना जोंनि भबिष्यत जोंनि इयुन जेनेरेसन जोंनि इयुथफोरनि थांनानै थानाय मोनसे दिनैहाय गुरुत्व भाबै दिनै इलेक्सन बियो मानोना दिनैहाय जाय दिनै सरकाराव दं बिथांमोना होनदोंमोन जों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया नाथाय दिनै बड'लेण्डथ' मोनाखै इउनियन टेरिटरियाव दंमोन बिटिसिनिफ्राय देरसिन बेखौबो दिनै होनो हायाखै नङा होमबा इउनियन टेरिटरिया बिटिसिनिफ्राय देरसिन बे बिटिआरआव जेबो गैया बिसोरो दफा गैया बिटिसिनि आन्दारावसो बियो एकर्ड जादों दा बिथांमोनाबो होनदों एरिया जास्ट एरिया पावार फांसना बिटिसिआव जे हाग्रामा महिलारि थारा एकर्ड खालामदों बेखौनो दिनै जास्ट दिनै गस्ला खुनानै सोलायनानै गाननायफोर बादि बिथांमोना बे एकर्डखौ खालामना लाबोदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जे जोङो बिमा बिफा बिदा फंबायफोरा लामा जथेनानै सान्दुं अखा मिन्थियाफ्रामानो हारि आरो गथ' गथाय भबिष्यतनि थाखाय जे बयबो जे दिनैहाय खस्थ' लादोंमोन बे खस्थ'नि बिनिमय बिथांमोना दिनै जेबो होआखिसै बरंसो दिनै नैबे बिटिसिआ दिनैहाय थेर बेथेर जानो थांगासिनो दं जोंनि पावारा मोनसे गोमालांदों इएमफोरनि जे मोनसे पावार बेबो दिनैहाय दंस जालांदों साख्रि बाख्रि होनो हानाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड दिनै बेबो दिनैहाय होनो हायै जादों बिथांमोना इन्टारभिउ लादों आरो इन्टारभिउ गोबां सालान दाननानै इन्टारभिउ खालामहैबाय नाथाय दिनै महाय रिजाल्टआ महाय होनो हाखै बिथांमोना थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ होनो हादों होनो हायाखै 5 बोसोराव मानो होनो हादिया खिन्थु साख्रिया दंमोन मानो बिथांमोननि गाख्लामि बिथांमोननि पार्सेन्ट जानो थाखाय बिथांमोना क्रेडिट लानो थाखाय दिनै जों रायजोखौ खोथाजोंल' बुंना भुट भट खालामनो साननायाव जोंनि रायजोफोरा दिनै गोदाव सोराव जानांगौ दिनैहाय बिजेपिआ मा खालामनो नागिरदों दिनैसो सिमां नुदों दिनै आबसुआ दुखुनांथाव बाथ्रा दिनैसो खोथा बुंबा बायदों मोनफ्रोमबो जायगायाव ओंखारनानै जे दिनैहाय जिनिसा बिजेपिनो भटखौ होनो नाङा मानो होनो नाङा ट्राइबेलखौ सिफायनो नागिरदों सिक्स सिटारखौ सिफायनो नागिरदों जोंनि गेजेराव दिनै दंस खालामनो नागिरदों बिजेपिआ नों गावसो बुंदों दिनैसो बुंदों नाथाय जाय बाथ्राखौ दिनैहाय बुंदों बे मानसिया दिनै एमपि जाबाय बे एमपिखौसो देरहाहोदों आबसुआनो देरहाहोदों दिनैसो ओंखायनो गोथौ साननानै बाथ्राखौ बुंनांगौ रायजो राजाफोरनो नंखाय बाथ्रा बुंनानैहाय होलानो नाङा दिनैहाय बिथांमोना होनदों नंगौ दिनैहाय जिनिसा बिजेपिआ फैयोब्ला जोंनि थाखाय दिनैहाय बे बिटिसिआ रैखा जानानै थानाय नङा आरो बिटिसि ओनसोलाव जिबां ट्राइबेलफोर दङ बेजों जेसेबांखि नों जनगोष्ठीफोर दङ गासिबो दिनै खहा जागोन बेनिखायनो दस्रा जाथिया दिनै सिरियास लासिनबावदों मानोना 2000नि सिगां दिनैहाय जेबो गैयामोन जों मिथिगौ 2000नि उनावसो लामा सामा गासिबो जोंनाव न' बां गारि घरा दिनै जादों नङाबा बै 2000नि सिगां मा दंमोन दे सोर दिनै बर'नावहाय दिनैहाय न' मोजां दंमोन सोर बर'नाव दिनैहाय जिनिसा बाइक दंमोन सोर बर'नाव दिनैहाय सारि साखा दंमोन बे बिटिसि एकर्डनि उनावसो जादों गोबां जनगोष्ठी गोबां जाथिफोरनावबो दिनै सावथालानो हक उराव हक दिनै राजबंशीयानो हक सोरबायानो हक बिथांमोनावबो दिनै गारि घरा थाबाय माबोरै जाखो बेलाय बै समावथ' आसाम दंमोन ना बिटिसि एकर्डनि सिङाव आसाम दंमोन आसामा मानो नायदिया बै आसाम दैदेननायासो सोर जोंनि एन्टि जोंनि बिटिसिखौ सुखुयै दिनै जे बिटिसिआ मोनसे पावार जाबाय बे पावारखौ फोजोबनो दिनैसिमबो नाजागासिनो दं बिथांमोना ओंखायनो दिनैहाय बुंबाय थादों बिसिडिसिखौबो दानना होगोन होननानै दुखुनांथाव बाथ्रा बिसिडिसिखौबो दोनबावा होनना बुंदों दिनै बिजेपिआ दुखुनांथाव बाथ्रा बियो बेसेबां बालाजि सिंसिं इसिबां खस्थ'जों मोननाय बिमा बिफा दिनैहाय खस्थ' मोनदों गोबां जोहोलाव सिख्ला थैदों गोबां बिमाफोरा जिनाहारि खालामजादों बिनिफ्रायसो बे बिटिसिखौ मोनदों अब्लाबो बिजेपिनि किसुमान दैदेनगिरिया मानो बुजिया नोंनि रावा बेवहाय सोलिहैया बिजेपिनि जे बर' माखासे बौनि लिडारफोर दं बिसोरनि रावा 1 इन्सिबो सोलिया होजोंहाय मानोना होजोंहाय सोरबा बुंनो हागोन नामा जोंनि बर' बिदा फंबायफोरा दिनैहाय बे गुवाहाटियावहाय जि दङ बिजेपिनि दैदेनगिरि सोरबा बर' दंना बुंनो हागोन ना गैया रावबो गैया होमब्ला दिनैहाय जिनिसा बौनि बिजेपिया नों जिराय होनबा जिरायनांगोन नों थांबा थांनांगोन जेबो मात माथिनो हाया जेबो बिटिसिनि थाखाय बिथांमोना जेबो सेभ खालामनो हाया दिनै सोर साबैसे लिडार दङ शिबनाथ दा
बेसेबांबा गोबावनिफ्राय बिथाङा बिजेपियाव थाना मावबोदों सासे स्टेटनि सासे मर्चा एसटि मर्चानि बियो प्रेसिडेन्टमोन मानो दिनै ओंखारबोदों बुजिदों जों बुङा बिजेपिखौ गाज्रि होननानै खिन्थु जोङो बिटिसिखौ रैखा खालामनांगौ नंगौना नङा मादैमोन आबौमोन बिटिसिखौ जों रैखा खालामनांगोन बिटिसिया जोंनि भबिष्यत जोंनि गथ' गथायफोरनि भबिष्यत दिनैहाय जिनिसा बिमाफोरा थैलांगोन जों बिफा जानानै थैलांगोन जोंनि गथ' गथाया दासो देरबोगासिनो दं दासो दिनै एम ए बिए फरायनानै दिनैहाय बेखार जानानै दं बिसिनि दिनै थांना थानाया जोंनि आखायाव जों बुजिनांगोन ओंखायनो जे खोमाबाय दिनैहाय नैबे इउपिपिएलआ भुल खालामना गावसिनि गार्टिनि थाखाय नंथारिखौ भट होनानै दिनै देरहाहोनानैहाय गावसोरबो दिनैहाय जोबनायाव थांनायावहाय दिनैहाय लास्ट मुहुर्तआवसो होनबाबायदों खौसे जानांगौ खौसे जानांगौ गावसोर बुंबानो जानांगौ बे नङा रायलायनांगौ गोबां रायलायनांगौ दङ मोनफ्रोमबो पार्टियाव गोबां जनगोष्ठी थायो मोनफ्रोमबो धोरोमनि थायो गासिबो थायो बिनिखायनो रायलायनायनि गेजेरजों थिग खालामनांगौ बेखौ बिथांमोना जेब्ला जोबनो थाङो अब्लासो दिनै बुंबा बोरै जानो ओंखायनो जाजेननायावनो बुजिनांगौ बै समाव जेब्ला 20आव जेब्ला नोङो सरकार दानो नागिरदों बार बुंदोंमोन बिपिएफआ फै जोङो जयैनो जोङो सरकारखौ सालायनि नोंसोरनो सिप जादो होमब्लाबो बिथांमोना दिनैहाय बिपिएफखौ जायगा होआखै नाथाय दिनैनि दिनाव बुजिबाय बे इउपिपिएलआ जेबो मावाखै रायजोफोरा बुजिबाय गासिबो जनगोष्ठीफोरा बुजिबाय लोंहोर दिनै बिपिएफनि फारसे फैदों आरो बिपिएफखौ दिनै जगदान खालामदों आरो बिपिएफखौ फिन सरकाराव लाबोफिननांगोन मानोना गोजामानो सना होननानै बयबो दिनै बुंदों मानोना बिथांमोना 17 बोसोराव मावाखै होननाय सोदोबा दिनै नंखाय फोरमान जाबाय जेसेबांखि ब्रिज दङ जोंनि मेगनावहाय नुनाय गासिबो ना बिपिएफआनो मावदों जेसेबांखि दिनैहाय नोङो ब्लेक टकिं दङ गोसोम दिनै लामा गासिबो ना बिपिएफआनो मावदों मा मावाखै दिनैलाय मा मावाखै नोंथांमोना आर्थिक बारै दिनै मानसिखौ दिनै जौगाहोनो थाखाय खामानि मावनांगौमोन जे दिनैहाय जिनिसा बिथांमोना सरकार सालायदों बे समाव दिनै थाखा हरनायखौबो बिथांमोना रिटार्नसो खालामफिनदों बे थाखाफोरजों जोंनि इयुथ जोहोलाव सिख्लाफोरनो थांना थानायनि राहाखौ होनो हायोमोन आं बुङाखै बेखौ आं बुङाखै मानोना जाय दिनैहाय एसेम्बलिनि स्पिकार बिष्णु दैमारि सार बिथाङानो बुंदों जे दिनैहाय बे सरकारा दिनैहाय सिस्टेमखौ दिनै रोङाखै बिनिखायनो दिनैहाय जे डेभेलपमेन्टनि थाखा हरदों गोबां डेभेलपमेन्ट मावनांगौ दङ गोबां जोहोलाव सिख्लाफोरनो डेभेलप खालामनांगौ दं बेखौ मावालाबानो बिथांमोना थाखाखौ बोसोर रिटार्नसो खालामहरफिनदों 100 कोटि 50 कोटि बे दुखुनांथाव होमबा बेफोरबायदि नंसारै सालायनो रोङै दिनैहाय बेफोरबायदि दैदेननाय व्यक्तिनो जोङो बोरैहाय बिटिसिआव हगारनो हागोन डेभेलपमेन्टनि थाखायाबो नस्थ फारसेथिं जोंनि जे पावार फांसन बेबो दिनै जोबनो थांगासिनो दङ आइफोर आफाफोर एसे बुजिदों आरो निश्चय बुजिखादों नोंथांमोना ओंखायनो फैदों जोहोलाव सिख्लाफ्राबो बुजिदों दिनै आंनि बिसयजों बुंनो थाङोब्ला दिनै गोबां दिनै इउपिपिएलआ जाम्बाना सियान आं मिथिया रायमनाया बाहेरानि खासेबारिया बाहेरानि नामा ओंखायनो जों दिनै बुंनो नागिरदों बिथांमोना सुइजारलेण्डनि नालाय बिथांमोना सुइजारलेण्डनि ओंखायनो दिनै खासियाबारि आरो दिनै बसाबिलखौ बाहेरानि होनना बुङो जों खिन्थु बिटिसिनि बिथांमोनासो सुइजारलेण्डनि ओंखायनो आं रायमनानि सासे व्यक्ति आं दिनै खासियाबारियाव दिनैहाय न' लुदों खासियाबारियाव दिनै आं भट दिनै होनो थांगासिनो दं बेखौबो आंखौ दिनै बाहेरानि होनना लाजिसिंसिं औ जोङो बिटिसिनि साफ्रोमबो बाहेरानि नोंसोरो सुइजारलेण्डनि नालाय नङा होमबा बिसोर गावसोरसो सुइजारलेण्डनि ओंखायनो जोंखौ बाहेरानि होनदों बिथांमोना मिनिंलेस जिखि बुङा मानो बुङा नाथाय बाथ्राया जाहैबाय सोर मावो बेखौसो नांगौ पार्टियाव मानो थायो नङा होमबा पार्टियाव मानो थायो ताकि जोंनि सुख दुख जोंनि भबिष्यत जे पार्टिया सहाय खालामो सरकारा सहाय खालामो बेनिखायनो पार्टियाव थायो दा बेनिखायनो दिनैहाय नैबे उइलामा आंनि जायगाया दिनैहाय रायमना आङो 2010निफ्राय आं खामानि मावदों रायजो दिनै इलेक्सनावल' गिदिर राव होनदों बे नङा 2010 हरैहाय जोंनि गामिनिबो फैलादों सोंनोबो हागोन थांनानैबो सोंहैनो हागोन जे आङो जि हायो आङो चार्च आङो दिनैहाय मन्दिरफोराव होदों आं जिथु सोरबा बुंनो हागौ बेलाय ख्रिस्टानसो नाथाय आं जेसेबां मन्दिरनि सहाय खालामनो सोरबा हिन्दुआबो हायाखै आरो बेखौ जुदि बुंनो थाङोब्ला जोंनो मानगोनां दिनैहाय बारग' चेयारमेन एक्स सिआरपि आदैया बुंनो हागोन जगत सारमोन बादिनाव सोंनो हागोन दिनैहाय जिनिसा आङो ना ब्रह्मखौनो दिनैहाय आङो नायाखै ना दिनै बाथौ समाजखौनो नायाखै ना दस्राखौनो नायाखै नाथाय सोरबा खुनु धोरोमजों लोब्बायानो गैया बिथांमोना बिराद गिदिर लेक्सार होगोन नाथाय आं जे मावबोदों बियो मानसि हिसाबै जे दिनावहाय आङो थांनानै थागोन मानसिनि खामानि मावगोन आरो गासैबो ताकि जोङो मानसि हिसाबै सानसे जों गोमोरलांगोन नाथाय गोथां थासान्दियाव जोङो सहाय होलायनायानो आंनि बियो थांखि आरो बेनो आंनि भुमिका बेनिखायनो दिनैहाय गोबाव समनिफ्राय हानायखिनि आं मन्दिराव दिनै खामानि मावबोदों गोबां समाव आङो दुखु सुखुआव आं एसेबाबो सहाय खालामबोदों दिनैहाय आं ओंखायनो बुंदों आङो दिनैहाय आङो आंनि पकेटनिफ्रायनो मावबोदोंबा सरकाराव थानाय बांसिन मावनो थाखायसो फैदों आं आंनि थाखाय नङा रायजोनि थाखाय भबिष्यतनि थाखाय जोंनि जोहोलाव सिख्ला फिउचारनि थाखाय दिनै आं मावनो ओंखारबोदों मादै आंनि जोहोलाव लोगो नोंथांमोन दा बेनिखायनो गोबां बाथ्रा आं बुंबावनाय नंला मानोना नोंथांमोना बुजिजोबखाबाय खुनु अरुनदयखौ लाना गिनो नाङा खुनु दिनैहाय नोंसोरो न'खौ लाना गिनो नाङा जों होगोन आरो अरुनदयआ अलरेडि नट जाहैजोबखाबाय न'आबो अलरेडि नट जाहैबाय न'आ दिल्लीनिफ्रायसो फैयोलै
कंग्रेसनि समावबो फैखादों नङा नङा होमबा बेखौ जों बुजिनांगौ नोंनायनि नोङैनि बिसोर सिगिनोल' रोंगौ खिन्थु होनो बिसोरो रोङाखै आरो रोंनायबो नङा बेनिखायनो दिनैहाय उदालगुरि गुफुरखौ बिथांमोना मा होनदोंमोन मिथिबाय गुफुरखौ बिथांमोना होनदों जे गुफुरावहाय बिपिएफआ थांनो समाया थांनो नाङा जोंसो सोदों बेफोरबायदि होमब्ला नोंसोर बेबायदि जिथु बाथ्रा बुंबायबा नंखाय दिनै बाथ्रा बुंबायब्ला दिनै बिटिसिआव नोंसोर मानो इलेक्सन गेलेनो नागिरखो मानो गेलेनो नागिरखै बे बिटिसिखौ दिनैहाय जिनिसा हाग्रामा महिलारि सारासो दिनै एकर्ड खालामदों अब्ला नोंसिनि बाथ्राया मा जागोन बेलाय नोंसिनि गुफुराथ' नोङो समस्यायानो गैया महाय गेलेगोन बिथांमोना बेनिखायनो बेफोरनि बाथ्रा बुंनायफोरा एखेबारे अनला खारियावहाय आगान गैयैफोरबायदि बाथ्रा बुंदों बिथांमोना नङा होमबा दा बेनिखायनो खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना गासिबो दिनै मिथिजोबखाबाय बुजिजोबखाबाय दिनै आंहाय गुफुर बादियावबो दिनैहाय मा खालामनो नागिरबाय बिपिएफखौनो लाबोफिननांगोन मानोना दिनै जोंहा पावार गैयाब्ला मावगोन माबायदि जोङो दिनैहाय मानसिया दिनै देहाया थिग नङाबा माब्रै जों आबाद मावनानै जानो हागोन बेनिखायनो दिनैहाय पावारा जोंनो नांगौ दा बेनिखायनो आंनि जायफोर नैबे गामिनि मानगोनां जायफोर गोदानै फैबाय खावलायदों गाबोन समफोर सोरबा फैबाबो ओरै जानो नङा मात्र नोंसोरो मास मोननैल' बा नोंनो 22 तारिखआव इलेक्सन जागोन मास मोनसेनि उनावहाय जोंहा मा होनना बुङो सरकार जोंहा क्लियार जागोन मानोना बियो सिस्टेम दङ नोङो 26आव नोङो रिजाल्ट होबाबो बियो थाङै 10-15 दिन लाहैयो नङा होमबा बेनिखायनो आं ओंखारबाय मास मोननैल' नेना होमबानो आङो जोंनि बिमाफोरनि थाखाय जोंनि इयुथफोरनि थाखाय मा मावनो नागिरदों नोंथांमोना बुंनो हागोन बोसोरनैनि उनावथ' आं फैनो हानाय नङा ना मावनो हायाबा नङा होमबा ओंखायनो आंनि सायाव फोथाय बिपिएफनि सायाव फोथाय बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो हामबाय होननाय जासिबाय जे दिनैहाय जायफोर दिनै गोदानै जयनिं जाबाय दिनै आं सासे केन्डिडेट हिसाबै नाजावना लाबाय आरो बिपिएफनि जानांगौ नोंथांमोन बयखौबो साफा जोंनि न'खरनि बिक्ति होनना नाजावना लाबाय आरो बयनिसिमबो अननाय जासिना आंनि सुंद' बिबुंथिखौ मोननो फैबाय थेंक इउ